आंहा सानथाम जाबाय लोमजानाय गगा मोननाय गुजुनाय दुलुआबो इसानो जागासिनो ओमफ्राय आरो आंहा हाथाइनि प्रब्लेम फैसा गैया नालाय हाथाइनि डाक्टरनो खिथानो हायाखैमोन सरकारनि डाक्टरनाव थांदोंमोन बेयावबो फैसा गैयाबा जेबो जायानो मा बुंखो रेफारसो खालामना होबाय डेन्टेल कनसालटेसन ओंखायनो जेबो जाया फैसा गैयाबा नाबाय आरो ओमफ्राय बेसेबा गुवार 9टा 10टा मुलि बेबो मोनबावा गेस्ट्रिकनिखौनो मोनबावासै नै सरकारनाव मा जागोन होनबा लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो कमेन्ट खालाम लाइक खालाम थाबनो नायबाय था एसे गोलाव जाहाथे थाब मोनदेरसिन जायो आं दिनै माने मेडिकेलाव थांनाय दा आरो गरेसराव आइनिबो माबा बुस्थु मोना लायना थांदों बायनोथ' हालानो आंबो आरो लोगोसे हाथाया एकदम बिराद प्रब्लेम होबाय थादों खिथिनो होननानै थांदोंमोन थांना नायनो मा जायो फुङाव दा आं सुमिलांखि स्कुलजों थांदोंमोन आरो दिनै आं डाक्टारनाव थांगोन एकदम हाथाइ सानाय गुजुनाय लोमजानाय गगा मोननाय दुलुआबो हराव हरसे उन्दुनायखाय गुजुनानै ओमफ्राय दा दोनना फैनानै आं स्कुलाव थांसै आरो माबायाव मेडिकेलाव फै बिदिब्ला बिराद खस्थ' खारो उथिनो दलं गोजौ आं दा मेडिकेलाव थांबाय थादों आइनि माबा माबि लायनो मोना मेडिकेल मोनबाय आरो नै बिथिं बारस'ना फैबाय ससे जोंना गरेसरनि मेडिकेला इना आरो लामा आरो नैबे मानसि जायो जानायालाय डाक्टार गिदिर मेडिकेल सिङाव आरो इनि फुल गार्डेन बिथिं मेडिकेल आरो बिथिंनो दोनो बेमारिफोरखौबो आं दा इयाव नुहरनो हाबैगोन आरो मानसियानो गैया फैयाखै दिनै स्टाफआ माबा स्ट्राइक होदोनो फैसा मोनैनि नैबे रिसिप्ट दानो आरो इयाव आं रिसिप्ट दानना लाना फैबाय नै हाथाइनि खिथिनो हाथाइनि लोमजानाय गगा मोननाय खिथिनि फुल बागाना बरिया बिल्डिंनि ओमफ्राय हाबैनोसै आरो आं दसे नेनानै थाहैनोसै जमा होनानै ड्रेसिं रुम ओमफ्राय ओरैथिं सार्जारि मेडिसिन डिपार्टमेन्ट डाक्टरानो गैया थेवबाबो निखासिथिं दङ आरो इयाव खिथिनोसै बिथिं बाहेरा आरो मेडिकेलनि सिंनिफ्राय नुहुरनाय जायगाया बेयावनो खिथिगोन दा आङो मानसि बुरजा दंसोयो बे मुलि होग्रा इथिं इयाव दा हाबगोन आं लाना हाबबाय आरो ओंखारबोबाय मा लिरना होसो दोननाय 10टा 15टा मुलि लिरना होदो एकदम माखौबा मोनबो माखौबा मोनाखै गेस्ट्रिकनिखौनो मोनबावासो बेखिनि मुलि जानांगौ इनो लाना ओंखारबोबाय आरो इनो बाहेराव सागेलदोसो जि बुरजा मुलि लिदानो जालायबाय साइकेला पाम्प होना लाना फैदोंमोन दा बे गोबाव थानाय जाबाय लिद जाना सालायनो नारनासो लांनांबाय नारै जि सान्दुं गोसा इथिंसो खर'बो गिदिंदो बे बास स्टेन्डसिम हाबलांनो लामायामोन आरो दै जाना दङ नारै थांबाय थादोंमोन मोनबाय आरो इनि बास स्टेन्डआव दखाननि इथिं बास स्टेन्ड एकदम नारै थांनांगौसो बिराद जाम जायो सलाय खालामनो हाया नै बास गारि मिथिङाव एकदम बासानो लाखिना थाबाय थाखायोना बेंकबो दङ हटेलनि फुजा कलेजनि आरो मानसिफोरानो जा बास स्टेन्ड जायो एकदम लासै नांना लांबाय पाम्पबो गैया पैसा गया बाबा साइकेल बाकी नहीं दे रहा।
बाखि बाखिना लानो थांसै आरो फैबाय थास्लायस्लाय इमान खस्थ' जायो न' मोनफैबाय आरो दा इनि मुलिफ्रा मा मा होयो बापरे इसोरसो मिथिगौ आरो जाबाय था बेटादिन मुलि सब मुलि ड्रेसिंनि ग्लभ्स बेसे मुलि नायनो बेसे गोलाव गोलाव लिरनाय नाय थिंबो सिराप पाउडार मलम टेब्लेट सुब्लुनाय सब मा मुलि नायनो बेहायनो देनजार रागा जोंदो माखौबा न'आव थांनो लुगैलायबाय खोमा सब थांनानै ब्लड थांगारलायगोन दायो खारगोन मालाय सोरनोबा सुजिनांगोन नायनो आंनोबो होबाय नों दिनै खमबारमोन ना आं माने सिब'नो माबानो नालाना फैदों गाइखेरखौ सङाखै नै माखौबा साहाखौनो खोलैजोबना लाबाय नै दख'नायावनो इनै ओरैनो रागा जोंदोना माखौबा इनै आंखौ रागा जोङो इ साथु गुराया सुजिया एकदम गाइखेर बिराद गुरै जायो दे हाथाया बिराद सागोन आंना बारा जागोन दा उपाय गैया होमबाबो जानोसै आरो एसे ओंखामबो उखैसोदो ओंखामबो गैया दासो मा संदो लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे कमेन्ट खालाम लाइक हो एसे थाब मोनेटाइजेसन जानायनि थाखाय आरो एसे गोलाव नायग्रा खालाम